आथिखालाव मुलुगनि बिदुं दुंखांनाया गुबै जेंना जानो हमदोंसै। बे समाव बिदुंनिफ्राय रैखा मोननो थाखाय चाइनायाव गोदान आदबा ससियेल मिडियायाव भाइराल जादों। चाइनायाव बिदुंनि दुंनायखौ होबथानो थाखाय बिल्डिंफोरनिफ्राय अखा हाहोदों। चाइनायाव गोख्रों बोथोरनि दुंनाया बांनाय लोगो लोगोनो चाइनानि थाग्रा ओनसोलनि मानसिफ्रा गुदुं बोथोरनिफ्राय रैखा मोननो मोनसे गुबुन रोखोमनि राहा लादों। साहा चाइनानि शेनसी प्रभिन्सनि मोनसे युएनचें सोहोराव जायगाखौ गुसु खालामनो थाखाय गोजौ एपार्टमेन्ट बिल्डिंफोरनिफ्राय दैखौ सिरिहोदों। बेबायदिनो गुबुन गुबुन जायगाफोराव बिदुंनि दुंनायनिफ्राय खमायनो लामानि ट्राफिक लाइट, दै टेंकार बायदिजों लामाफोराव दै होनाय गोदान आदब खालामदों। चाइनानि बे नुथायफ्रा मुलुगनां नोजोर बोदों मानोना सहरफ्रा बांद्रायनाय दुंनायफोरखौ होबथाना दोननो गोदान राहाफोर लादों। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला जेब्ला बायजोनि दुंथाया 38 डिग्री सेल्सियासनि खाथियाव थायो, बे बिखान्थिया 1 मिनिटनि उनावनो ओनसोलनि बार आरो सा बिखानि दुंथायखौ फ्राय 5 डिग्री सेल्सियासनिफ्राय 8 डिग्री सेल्सियाससिम खमायनो हायो। दैया जोबोद फिसा जानायखायनो बेयो दुंहाव आरो गोरान थासारियाव गोख्रैनो बार जालाङो, जायनि जाहोनाव लामाफोर एबा लामा थाबायग्राफोरखौ सिहोआलासिनो गुसु खालामनानै होयो। बे बिखान्थिया सरासनस्रा एयार कन्डिशनिं एबा एसिनिख्रुइ जोबोद खम मोब्लिब नांगौ जायो। बे आदबा इयुननि समाव मुलुगावनो बाहायजानो हागौ मानोना बुहुमनाङैनो बिदुंनि दुंनाया बोसोरफ्रोमबो बांगासिनो दं। निउज डेस्क डिजिटेल बड' निउज।